साफ्रोमबो सुबुं आरो आसामनि लोगोसेयैनो भारत आरो सारा बुहुमनि सुबुंफोरनो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय आरो अनसायनायखौ होबाय। आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बिथांमोननो हरबाय। थ' दिनैहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय भुमिसर हाजोनि नैबेयाव दमासि फोरबो हिसाबै मोनसे फालिनाय जादों आरो बे फोरबोजों लोब्बा लाखिनानै मोनसे जोंनि फुड आइटेमनिबो मोनसे श' जागोन, फुड फेस्टिभेलबो थाफागोन आरो बे फोरबोखौ जोङो बर'फोरा मोनथिस' हायै समनिफ्राय सिगांनिफ्राय जों फालिबोदों आरो गुबैयै जों साननानै मोननो हायो जे थांनाय दैज्लां बोथोराव जोङो सान्दुं अखा दुंजानानै सिजानानै दुखु खस्थ' खालामनानै जि मावनानै मोनबाय आरो बे आबादा इसोरनि मददजोंनो मोजाङै जाफुंसारबाय। दा बेनिखायनो नैबे दमासि बोथोरा जाहैबाय माइ हाखांनानै माइ आबादखौ थिखांखांनायनि उनाव जिहेथु जोंनो बोसोरसेनि थाखाय मोनसे आदारखौ जोङो बुथुमनानै लानो हाबाय। दा बिनि थाखायनो इसोरखौ साबायखर जासिनायजों लोगोसेयैनो जोंनि हारिनि मोनसे जाग्रा आदार बेखौ जोङो इसोरनो बावनाय, लोगोसेयैनो जोंनि सिगांनि न'खरनि पुर्बपुरुषफोरनो जोङो बिथांमोननो सिबिनाय होनाय, बिनि थाखाय नैबे फोरबोखौ खालामनाय जायो होननानै आं सानो। आरो जों नुनो मोनो जे बर'फोरनि मोनसे फोरबोमोन बेयो, नाथाय बेयो जोंनि गेजेराव गैया जालांनो हमबाय। दा जोंनि ओरै सोरदाब मोसानाय जोंनि चिरां क'क्राझाराव गोबां खम नुनो मोनो, नाथाय सानजा बर'फोरनाव बांसिन नुनो मोनो। दा बे खेत्र'खौ जोंनि ओनसोलाव खुंनांगौ होननानै रायजो राजाफ्रानो मा मेसेज? दा बेयाव नंगौ, जोङो जुदि नायबा नुगोन गोबां जिनिसखौ जोंनि सोलोंथाइनि हयथ' माखासे गैया जानायाव, आद्रा जानायाव, बा जोंनि जे गावनिखौ हयथ' जोङो अनसायनाय सिबिनायाव माबेबा मोनसे खारनाव हयथ' जोंहा खम जालांदों, जायनि थाखाय बर'फोरनि गोबां बेबायदि फोरबोफोर, बर'फोरनि माखासे हारि सिनायथिनि थाखाय माखासे बिदाथिफोर, बियो दिनै लासै लासै गोमालांनो हमदों। जों बुंनो हायो जे दिनैहाय जायखौ जाफि होननानै दिनै आलासि बरायग्रा खालामदों, बियो खफ्रि देसि बा माबा होननानै जों बुङोमोन, बे जोंनिमोन होननानै गोबांफ्रा बुंनो नागिरो। दिनै गंगोना, जाय